हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामना होनो नागिरदों। दा बेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बिस्वजित दैमारि बिथां। दा बिथाङा थांनाय साननैसो सिगाङाव BPF नागारनानै BJP आव हाबबाय, बेखौ जों बयबो मिथिगौ। आरो बिथाङा बेयाव थांनायनिफ्रायनो गोबां सावरायगिरिफ्रा सावरायगासिनो दङ। मोनफ्रोमबो बिथिंनि राजखान्थियारियानो जा, ससियेलनि वार्कार्सफ्रानो जा, जायखिजाया मानसि सोद्रोमाफोरानो बेखौ सावरायगासिनो दङ। आरो बिथाङा बे सावरायनायनि थाखाय गासैबो खेंफोरथिखौ होदों। आरो बे खेंफोरथिखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय फरायनानै दिन्थिलांनो नागिरनाय जादों बिथांनि रावै। आरो बेयाव मा बुंनो नागिरदों नोंथांमोनहा हमनो हाखाबाय जानो हागौ। बेखौ फैदो फारि फारि नायलांग्रो दिनै। दा बे हिसाबै नुगोन बिथांनि आङो फेसबुक पेजआवनो फैदों। दा बिथांनि फेसबुक पेजआवनो नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जागोन बिथाङा मा लिरदोंमोन। दा बावैसो सम सिगां एबा 2 घन्टा सम सिगाङाव बिथाङा बेखौ पस्ट होदों आंनि खेंफोरथि होनानै। नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै नायब्लाबो नुगोन फेसबुकआव, बेनिफ्राय फरायनानै नायलांबो हागोन। दा बेहाय बिथाङा बुंदों गासै गाव ओंखारनायनि गुबै काहानि आरो गावनि सिगांनि दोलोनि सिङाव थानाय माखासे थांखिफोर, जायफोरखौ गावहा मोजां मोनाखै, बेखौबो बिथाङा शेयार खालामना होफादों। फारियै नायलांबानो जाबाय जे दिनै आंखौ BPFनिफ्राय BJP आव थांनायनि थाखाय गोबां मानसियानो गिनाय, लाजिनाय, अननाय, सोंखारिनाय, खुद्रिनाय बेफोरखौ सुबुं बिजोङाव नोजोर गोग्लैदों। आं सानो बेयाव आंनि माखासे मोन्दांथिखौ बयनोबो फोरमायनांगौनि गोनांथि दं। सुबुं जिउआव बेबायदिनो बायदि थासारि जाहोननि जुनै बेबादि थांखि लानांगौआ सम सम फैयो। अब्ला सुबुं जिउआव जायफोरा दं बिसोरो गोख्रों मोनसे थांखि लानांगौनि गोनांथि जाना फैयो। दिनै आंनि बेलायावबो बिदिनो जादों। गुबुना गाव गावनि सानस्रिनि नोजोरजों आंखौ जेखि नुवा, नाथाय आं दा लानाय लामाखौ आंनि थाखाय साबजाथावसिन होननानै आं सान्दों। आं गावनि जिउखौ लाइमोन बैसोनिफ्रायनो समाजनि हाबायाव बावसोमबोदों। गोलाव समनि बे समाजारि दावबायनायाव गोबां खेब बेबादि समनि मोगा-मोगि जाबोदों। सोरजों थानो, माखौ नोजोर होनो आरो माबोरै मावलांनो गोनो गोथोआव गोग्लैबोदों। अदेबानि बै समफोराव आं जाय थांखि लादोंमोन बियो जेब्लाबो आंखौ थार लामाजों जाफुंसार महरै दिनैनि बे समसिम लानानै फैदों। आं जेब्ला फरायसामोन अब्ला PTCAनिफ्राय गावनानै UTNLFनि जोनोम जादोंमोन आरो आं PTCAनि जायगानि दैदेनगिरिफोरजों थानानै उन थाबायफादोंमोन। अब्ला UTNLFआ हारसिंनो गोमोरलांदोंमोन आरो PTCA रायजोनि गेजेराव थांनानै थादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला बड'फा आरो गंगाधर रामसियारिनि गेजेराव गावस्रादोंमोन अब्ला आंनि जायगानि एबसुनि सिनियर दैदेनगिरि गंगाधर रामसियारि हानजायाव थांदोंमोन आरो आं बड'फानि हानजायाव थानानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। रामसियारि एबसुआ हारसिंनो गोमालांदोंमोन आरो बड'फानि दैदेननायाव एबसुआ गासै माहारिखौनो खौसे खालामनानै जाफुंसार सोमावसारनायखौ खालामनो हादोंमोन। जेब्ला बर' गोरोबथा 1993 नि उनाव सानसुमा दा आरो प्रेमदानि गेजेराव गावस्रानाय फैदोंमोन अब्ला आं प्रेमदानि हानजायावनो थादोंमोन। सानसुमा दानि हानजाया रायजोनि गेजेराव गोमालांदोंमोन आरो प्रेमदानि हानजाया BSCखौ गायसननायजों लोगोसे गासैखौबो खौसे खालामनानै आवगायलांनो हादोंमोन। बेनि उनाव 2003 मायथाइयाव बर' गोरोबथानि उनाव गोरोबथाखौ मावफुंनो जुनै कंग्रेसनि गोरोबफानानै मावनायनि थांखि लादोंमोन आरो बे समाव जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा AGP आरो BJPजों एलायन्स नागारनानै कंग्रेसजों गोरोबोब्ला फोथायखेबस' होनजागोन होननानै बेरेखा हानजायाव थानाय AGP आरो BJPजोंनो एलायन्सआव थाबोदोंमोन। नाथाय आं हाग्रामा चन्दन खाम्फा मोनजों लोगोसे कंग्रेसनि थानानै खामानि मावबोदोंमोन आरो आंनि बे थांखिया 2003 मायथाइनि बर' गोरोबथाखौ मावफुंनाय आरो राजखान्थियारि महरै गोलाव सम खुंगिरि हिसाबै दिनैसिम गसंथाना फैनो हादोंमोन। ओंखायनो आं सानो दिनैनि बे समाव गासैबो बिथिंखौ नायनानै BJPआव हाबनानै हारि, नोगोरारि आरो हादाबनि खामानि मावनायाव जाफुंसार फिथाइ मोनहैनो हागोन। आं बुजिगौ जेब्लाबो हारि आरो गावनि खोथा सानग्रा बर' सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे गनायथावै आरो सहायनो हाथावै थांखि। नाथाय जों आबेगजों थांब्लाल' जानाय नङा। दिनैनि राजखान्थियारि थासारियाव मिरुआव आरो रायजोआव BJPआनो सोरखार दानानै सालायलांखागोन। BTCआवबो BJPआनो BTCनि थागिरिफोरनिफ्राय मददखौ मोनखागोन। BJPनि सोरखारनि दानि सोलिबाय थानाय सुबुं सिबिथायनि जाय बिखान्थिफोर लादों बेयो बयजोंबो नाजावजागोन। अब्ला BTCआवबो BJPनि सोरखार जानाया रोखा। बिदि हालोदाव जों जुदि राजखान्थियारि हिसाबै थानांगौब्ला आरो सुबुंनि खामानि मावलांनांगौब्ला जों खुंथाय गोहोआव थानाय हानजायावसो थानांगोन आरो रायजो राजायाबो मोजां सोमोन्दो लाखिनांगोन। बर'फ्रा जुदि खुंथायनि गोजानाव थायो अब्ला खुंगिरि हिसाबै गुबुन गुबुन माहारिखौ लानानैब्लाबो BJPआ BTCखौ खुंलांगोन। बेखौ जों आबेगिक एबा रागा जोङोब्लाबो होबथानो हानाय नङा।
जेब्ला होबथानो हाया अब्ला बेवहायनो थानानै हारिनि थाखाय खामानि मावनो आरो हारिनि खहानि थाखाय जायखिजाया बिखान्थिफोरखौनो होबथानो लामा लानांगोन। बेराफारसेथिं आंनि सायाव BPF हान्जा नागारनायखौ हारि बेरेखा आरो हारिखौ नागारनाय होननानै खायसेया बुंनो नागिरदों। आं सानो बर' हारिनि इयुनखौ लानानै जुदि आंखौ बिदि सानदोंब्ला आं बुंनांगोन BPF हान्जायावलाय दिनैहाय मा बर'नि मावनायनि हाबाफारि दं। 1 नाम्बार हिसाबै बिथाङा फोलांदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय बेदखल खालामनाय ट्राइबेल नङि हारिफोरखौ हुरन होआ। कच राजबंसि आरो आदिबासिफोरखौ जेरैखिब्लाबो ट्राइबेल फारियाव थिसनगोन। BTCनि बायजोनि बर'फोरखौ PKWSC खौ जेरैखि जाया दाथ'होआ। बर' गोरोबथा 2020 खौ मदद खालामा आरो BPFआ सोरखाराव दायोब्ला मावफुंनाय नङा। बेफोर बोरैहाय बर'नि थाखाय मावनो लानाय हाबाफारि जाखो? बेराफारसेथिं जोंनि मन्थ्रिफोरा मोनसेबो हारिनि खामानिफोरखौ मावफुंनायनि जेबो राहा लाया। दिनै 2006 मायथाइनिफ्राय दासिम WPTNBC बिफाना आब' प्रमिला आरो चन्दन ब्रह्मनि आखायावनो दंबोयो। नाथाय BTCनि रुलफोरा आसाम सोरखाराव दिनै 10 बोसोरनिबो बांसिन गोग्लैसोनानै दंहैयो। बे फाइलआ बबेयाव दं बेखौनो मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा दा मिथिया। बेल' नङा, दिनै BTCनि बायजोनि माखासे कलेजनि बर' बिफाननि थिसनथाइनि बेलायाव रस्टार हिसाबै SC, ST, हिल्स, OBC बेफोराव गोग्लैनायनि थाखाय सोलोंथाइ बिफाना जुनिया गनायथि खालामनो थाखाय थांखि लानानै WPTNBCनि गनायथि नागिरनायाव बेखौ चन्दन ब्रह्मनि WPTNBC बिफाना गोदानै इनकुवेरिसो लागायना होनाया बर'नि मा मोजां हाबाफारि लानाय जाखो? आरो गोबां। गासैबो बाथ्राखौ मिथियोब्ला जोंनि गेजेराव गावखौनो मुगैनाय फैगोन। ओंखायनो आं सानो बर'नि मुङाव राजखान्थि खालामनानै बर'नि हाबाखौ होबथानायनिख्रुइ खुंथाइ गोहोआव थानाय BJPजों सानैसो थानानै हारिनि खामानिखौ मावनानै लानायनिसो गोनांथि दं। जायफोरा आंनि बाथ्रायाव गोरोबनो हायिनि आंनि सायाव दुखु मोननाय खुद्रिनाय थाबाय बिसोरनियाव आं निमाहा बिबाय। बेबाराव जायफोरा आंजों गोरोबसे बिसोरनाव आं बोर बिबाय जाहाथे आं साननाय बादियै मोजाङै मोजां हारि आरो हादरनि हाबा मावलांनो हायो। गोजोन्थों। दा बे बाथ्राया बिथांनिमोन, नोंथांमोनाबो नुनो मोनबाय आरो नोंथांमोना गावबागाव फरायनोबा नोंथांमोना बिथांखौ सार्च खालामनानै नायनो हागोन आरो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जागोन, नोंथांमोनाबो बेखौ फरायनो हानाय जागोन। गुबै बाथ्राखौ बिथाङा गोबां समावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोरखौ बुंबोबाय थादोंमोन, नाथाय बिथाङा दिनै गावनो फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट होनाया नुनो मोननाय जादों। बेखौ नोंथांमोनाबो नुगोन। बेखिनिखौनो शेयार खालामनाय जादोंमोन। गोजोन्थों।